खुलुमबाय। थांनाय 16 नभेम्बर खालि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 69थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारा 16 नभेम्बरखौ आयदा महरै लानानै मोनसे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। माखासेयानो बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बेनि गेजेराव देरहागिरि महरै सायख'गिरि एबा बिजिरगिरिया सायख'यो। सेथियाव क'क्राझारनि धनेश्वर बसुमतारी, नैथियाव क'क्राझारनि इभा रानी दैमारी आरो थामथियाव बाक्सानि मदन नार्जारीखौ खन्थाइ बिबार हान्जानिफ्राय देरहागिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे बादायलायनायाव बाहागो लानाय गासै बादायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। देरहागिरि बिथांमोननि खन्थाइखौ बोसोरारि खन्थाइ लाइसि थामथि बिसान खन्थाइ बिबार 2020 आव सेबखांनाय जागोन। गोजोन्थों।